हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों बिथां निजोम बसुमतारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, भिलेज गसाइगाव, जारागुरि। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ खोनासंलांदिनि। ओइ सना, आं नोंखौ जिउआव लोगो मोनजेननायनिफ्रायनो गोरबोनि अननायखौ नोंनो होबोदोंमोन। आंनि गोसो गोरबो नोंनोनो होबोदोंमोन सना, आरो हानायमानि नोंखौ खुसियाव लाखिबोदोंमोन। नोंनि अननायखौबो आं जोथोनैनो लाखिबोदोंमोन। नाथाय नों आंखौ मा जाहोननि थाखाय नेवसिलांखो सना? मा गोसोजों आंखौ नों बावलांनो हाखो? नों मोनथिगौ ना सना, आं दि नोंखौ बेसेबां गोसोखाङो आरो नोंनि थाखाय बेसेबां मेगन मोदै हुगारो।